हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायफिनबावबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ। दा लोगोफोर मोजां खबर सफैदों हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय बेनो जाबाय DME एबा डाइरेक्टरेट अफ मेडिकेल एडुकेसन आसामनिफ्राय नोंथांमोना जायफोर स्टाफ नार्सआव एप्लाइ खालामदोंमोन 484 पस्टआव दा बेनि स्किल टेस्टआ जासिगोन। दा माब्ला जागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो गासिबो डिटेल्सखौ मोननो थाखाय आरो लोगोफोर लास्टआव नोंथांमोना भिडिअ नायनाय मोजां मोनोबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालाम। दा फै जों नायनायसै अफिसियेल नटिफिकेसन। बे जाबाय लोगोफोर अफिसियेल नटिफिकेसन। बेयाव बुंदों जे नोंथांमोनखौ लिंहरनाय जासिगोन स्किल टेस्टनि थाखाय, नाथाय थेवबो बियो जागोन अनलाइन। नोंथांमोनखौ अनलाइनसो स्किल टेस्ट लानाय जागोन। दा बेयाव माब्लानिफ्राय जागोन होनदों, बेयाव दङ लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन। बिनि डेटआ जाहैबाय नै 14निफ्राय लानानै 17 जुनाव जागोन। नोंथांमोना बे समाव अनलाइन नोंथांमोना होनांगोन। बेखौ नोंथांमोना डेटखौ मिथिगोन जे एडमिट कार्डआव मोनगोन जे नोंनिया माब्ला जागोन, डेटआ थागोन। बिनिफ्राय नोंथांमोनखौ अनलाइन नोंथांमोनखौ स्किल टेस्ट लानाय जागोन। दा बे जाबाय एप्लाइआ जादोंमोन 2020नि सेप्तेम्बराव जादोंमोन। स्टाफ नार्स 484 पस्ट दङमोन क्रिटिकेल केयाराव। नोंथांमोना खालामनांसिगोन दानिया स्किल टेस्ट। दा बिनिनो एडमिट कार्डखौ नोंथांमोना मोनगोन। नैबाव दङ वेबसाइटआ www.dme.assam.gov.in। बेयाव फैनानै नोंथांमोना एडमिट कार्ड डाउनलड खालामदो। दिनैनिफ्राय हासिगोन 10 जुननिफ्राय, नाथाय दायो लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै। जेब्ला जागोन नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन। दा बेनिसिम लोगोफोरा आपडेटआ स्टाफ नार्सनिमोन DMEनिफ्राय आरो बाखि पस्टनि थाखाय दायो जेबो अफिसियेल नटिफिकेसन फैयाखै। जेब्ला फैगोन आं नोंथांमोन थाबैनो आपडेटखौ होगोन। बेनिखायनो नोंथांमोना आपडेटखौ नायबाय थाबानो जाबाय। दा बेनिसिम लोगोफोर फिसा आपडेटआ हेल्थ डिपार्टमेन्टनि मोजां खबर फैदोंमोन। नोंथांमोना एडमिट कार्ड डाउनलड खालामना लादो जायफोरा एप्लाइ खालामदोंमोन स्टाफ नार्सआव। दा नोंथांमोननि स्किल टेस्टआ जासिगोन 14निफ्राय लानानै 17 जुननि गेजेराव। बेनिखायनो नोंथांमोना एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनानै नायदो जे नोंनि डेटआ माब्ला जागोन। स' बेनिसिम लोगोफोर आरो बोरै डाउनलड खालामगोन होनोब्ला नोंथांमोना अफिसियेल वेबसाइटआव फैनांगोन। दा अफिसियेल वेबसाइटआव फैयोब्ला बेबायदि इन्टारफेस मोनगोन। दा बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हागोन। दा नैबाव दायो लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै। जेब्लानोखि एक्टिभ जागोन अब्ला नोंथांमोना लेटेस्टआव फैनानै डाउनलड खालामनो हागोन एडमिट कार्ड। दा नैबाव लेटेस्टआव मोनगोन नोंथांमोना एडमिट कार्ड लिंकखौ। बेयाव दायो जाथ'वाखै, नाथाय दिनैनो जागोन 10निफ्रायनो जागोन। 10 जुननिफ्राय नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हासिगोन। स' लोगोफोर दानिया चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार खालामनानै होबानो जाबाय।